मर्निं लोगोफोर गोजोन फुंबिलिनि बयनोबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आं फिन फैफिननाय जाबाय आंनि इउटिउब चेनेलाव नोंथांमोननि सेराव आं दिनै लाबोनो नागिरदों मुंदांखा फावखुंग्रि रिंकी ब्रह्म बिथाङा बाक्सा मसलपुरनि बिथाङा साख्रिबो दं बिथाङा गनद्राय लाग्रा साख्रि मोनदों पुलिस बिथांजों आं सावरायगोन आरो बिथाङा दिनैसिम बेसेबां एलबाम बेसेबां फिल्म गाखो बिनि हिसाबखौ आंनो खोन्थानांगोन लोगोसे नोंथांमोनाबो मोनथिगोन आरो बिथांनि समायना समायना पिक्चार फट' नोंथांमोना नुनो मोनगोन दा जायखिजाया नोंथांमोना बेफोरखौ नायबाय थानोब्ला आं खामानि मावबाय थानांगोन नङाब्ला अब्लाथाय नोंथांमोना खालामनांगोन आंनि चेनेलखौ साबस्क्राइब लोगोसे जाथि बंस बयनोबो शेयार खालामनांगोन बिदिनोब्ला दान्दिसे नेथ' आङो रिंकीखौ फन खालामनि रायजोफोर दै आच्छा नांबाय हेलौ हेलौ बे रिंकी ब्रह्मनाव नांहैबाय ना औ बाक्सानि नोंनि न'आ मसलपुर खाथियाव औ औ अ गामिखौ मा होनदोंमोन लायो गामिया आंना मुसलपुर सानजा बांनाबारि बांनाबारिया सानजा सोनाब दंलायबावो औ सोनाबहा मोनसे दङ आरो सानजाहा मोनसे दङ जोंना सानजानिया सानजानिया औ दे आंनि इउटिउब चेनेल औ आइमिन फैलाव बसुमतारी इउटिउब चेनेलनिफ्राय नोंखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोबाय साबायखर दा नोंनि मा होनो नों मोजाङैनो दंथ' नै दा औ मोजाङैनो दङ आङो सार दे दा नोंजों सावरायनाया जाहैबाय नोङो बेसेबां एलबाम गाखो बेसेबां फिल्माव एक्टिं खालामखो बिनि हिसाबखौ आं रायजोफोरनो हरगोन बुजिबाय दा ओंखायनो नोंनाव आं सोंनो गोनां गोबां खोथा दङ बेखौ नोङो आरामसे लासै लासै फिननाय होलांबानो जाबाय आरोखि दे औ नाजानोसै दे सार आচ্ছা गिबियावनो नोङो नोंनि फरायनाया बेसेबां आङो ग्रेजुवेसन कमप्लिटल' खालामदों सार ल'थ' बिए नङा पास ग्रेजुवेसनाथ' ल' जाया नङा दाथ' बहुद मोजां मोजां फरायनाय थायो नालाय बुरजा बुरजा आंना अनलि माने बिए पास आरो डिग्रि बिए कमप्लिट पास खालामदों औ बेनिफ्राय ओरैहाय माबा माबि लादेरनाय मोनोना थानिफोर बेफोरखौ लादेरासै ओहो लादेरनाय जायासै बिदि आदसा आं खोनादों नोङो साख्रि मावो पुलिस औ मावबाय मावबायना औ आं पुलिस साख्रिखौ मोजां मोनो खारन आंबो पुलिसनि एक्टिं खालामना मोजां मोनोना औ औ बेहेरबारि आउटपस्ट मोन ना औ सम सम नायनाय जायो जोंनि स्टाफनिफ्राबो नायो बिरादनो एकदम पुलिस होनबाथाय जों लोगो बायदि आरो बिदा फंबाय बायसा औ औ औ ओंखायनो नोंनि नाम्बारखौ नागिरनानै आङो नोंजों सावरायनाय जाबाय दिनै दे गोजोननाय थाबाय दे सार आচ্ছা गिबियाव नोङो माहाय एक्टिं खालामा ना स्टेजाव ना एलबामाव स्टेजाव माने बै स्टेज प्रग्राम स्टेज प्रग्राम औ आंथ' एलबामफोर खालामनायनि सिगां फिल्म लाइनाव फैनायनि सिगां आं स्टेज प्रग्रामफोर खालामखायोमोन बेनिफ्राय बे स्टेज प्रग्राम सानसेखालि बेबायदिनो स्टेज प्रग्राम खालामनायाव सासे माने डाइरेक्टरा आंखौ नुनानै आंखौ चयस खालामनानै माने आंनि नाम्बार साम्बार लानानै फार्स्ट मिउजिक भिडिअ बानायनो थाखाय आंखौ लेंहरदोंमोन आरोना बिनिफ्रायनो आंनि स्टार्ट जालांबाय फिल्म माने लाइनावहाय स्टेजआनो नोंनि भगबान जालांबाय आरो स्टेजाव औ प्रग्राम औ स्टेजानो आंनि भगबान बायदि जाबाय बेयाव नुनानै फसायनानै नोंनि नाम्बारखौ लानानै ब्लड औ थांबाय नोंखौ लेंहरबाय एक्टिं औ खालामनो चान्स होबाय औ औ आदसा नों जे एक्टिं खालामबाय बिनि आवगाय नों माबा एक्टिंनि थाखाय मोसानाय ओरैहाय एक्टिंनि माबाफोर कर्सफोर लादों नामा
आङो बिदि एक्टिंनि कर्स लानाय जायाखै आङो ओरैनो डान्सबोथ' बिदि लाद्रायनाय जायाखै आङो थेवब्लाबो माने जोंनि खाथियाव मोनसे डान्स स्कुल दंमोन बेवहाय बड' संल' डान्स फोरोङोमोन आरोना बांसिन ओमफ्राय बेवहाय आं ओरैनो मालाबा मालाबा थाङोमोन आरो बिदि मोजांहाय माने कर्स लानाय जायाखै जेबो औ औ आतसा थेवबो नोङो नायै नायै गुबुननिखौ नायै औ नायै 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 माने बांसिन आं हारसिं दस्राफोरनिखौ नुनानै नाजानानैनो बेखिनिखौ आङो रोङो आरोना रोंबाय रोंबाय औ नोङो माने मोसानानैबो मोजां मोनो एक्टिं खालामनाबो मोजां मोनो औ औ फारसेथिं मस्थ' गिदिर साख्रि गिदिरथ' नंद्रायला थेवब्लाबो औ मास्टारफोरखौ आं गिदिर होना पुलिसखौसो गिदिर होनो आङो पुलिस माने मा जोंखौ नेग्रा नङा होमबा औ हादोर नेग्रा हादोर रैखागिरि हादोर रैखाथि होग्रा औ माने नों जोहोलावजो जाहैबाय ओंखायनो गिदिर आरोखि फैसा खम जानो हागौ बेजों खोथा गैया औ मिथिला आरोना मानसिफोरा मा सानो खिन्थु जियाव हाबबाय दा आंनि कर्मखौ आं मावगासिनो दङ औ मोजां सोरबाफोर माने पाब्लिकफ्रा मोजां मोनबाबो गाज्रि मोनबाबो औ बुजिनायफ्राथ' गाज्रि औ मोना जेनेबा मोना जों पाब्लिक प्रटेकसन नालाय ओहो मोना हादोरनि थाखायनो मावगासिनो बा उम पाब्लिकनि थाखायनो खस्थ' खालामगासिनो उम पाब्लिक प्रटेकसन औ आं माने बावदोंमोन नों जे पुलिस साख्रि मावो खिन्थु पुलिसनिबो फट' मोनसे हरबायना नों गाननाय ए आं सानदों पुलिसनि एक्टिं खालामहैलायबाय नामा मावा ओरै सानदोंमोन आङो सानदोंमोन आदसा नोंनि गिबि एलबामा मा मुं बेखौ खिन्थादो दाना आंनो आंनि गिबिसिन एलबामानो जाहैबाय बुरखाय हाया गोसोखौमोन बहानि प्रडाक्सन प्रडाक्सना बियो हरै तामुलपुर साइडनि सार तामुलपुर औ तामुलपुर साइडनि बिनि उनाव बिनि उनाव नोंनि अननाय मोननानै खालामदों आङो बे बहानि औ बियो ओरै सिमला साइदजोंमोन बाक्सानिनो बाक्सानिनो औ नेक्स्ट 3 नम्बर 3 नाम्बाराव हाजोआव बेबो बाक्सा सिमलानिनोमोन औ औ ओमफ्राय 4 नाम्बाराव मर्दान बर' सिख्ला बेयो रेगे रेगां प्रडाक्सननिमोन चिरां डिस्ट्रिक्टनि मडार्न बर' सिख्ला औ औ एक्टरा सोरमोन बेहाय हा एक्टरा सोरमोन सोरां नामा ना नङा सोरां नार्जारि सोरां नार्जारि औ औ नुदों आङो माबाखौ अ बेनार नुदों दे औ नेक्स्ट 5 नम्बर दा जाहैबाय जुगुरुब बे सिमलानिमोन सोमावसार करिय'ग्राफारनि प्रडाक्सनावमोन बियो एस बि करिय'ग्राफि एस बि औ सोमावसार औ औ सोमावसार नेक्स्टआ जाहैबाय बावगारनो हाला आं बेयो क'क्राझार डिस्ट्रिक्टनिमोन बावगारनो हाला आं मिउजिक भिडिअ'आहाय क'क्राझारनि औ क'क्राझारनि बेबो सोरां नार्जारियानो केडिसि बिसानिफ्राय औ दिहुनजानाय आरो बियो क'क्राझार माब्ला दिहुना बेखौ बियोथ' 1 मान्थल' जादों रिलिज सार बियो औ रिलिज होनाया होबाय रिलिज औ होबाय बेखौ औ दे औ ओमफ्राय नेक्स्टआव दङ लेट्स ग फर जार्नि बियो बाक्सानिनो तामुलपुर तामुलपुर ओमफ्राय औ अ गोजोन मिजिं दङ मोनसे फ्रेन्डसिप सं औ औ बेबो बेयो उदालगुरिनिसो अदालगुरि औ उदालगुरिनि एक्टरा सोरमोन बेहाय एक्टर गैया बेवहाय फ्रेन्डसिप सं जों सिख्लाफोर साथाममोन सिख्लाफोर गोजा औ नेक्स्ट आंना मिउजिक भिडिअ'आ बेखिनियानोसै 8था जाबाय आरो मिउजिक भिडिअ'आ आंना साख्रि औ साख्रिनि गेजेरावबो खायदा खालाम माने नों बेखिनिखौ खालामथारबाय आरो औ अनलि माने एलबामा आंना 8था जाबाय ओमफ्राय नै दा बावैनो रिलिज जानो गोनां मोनसे दं बेजों 9था जागोन सानफ्लावार बिबार बायदि होननाय बे बहानि बेबो क'क्राझारनिनो सोरनि प्रडाक्सन आं रायजोफोरखौ खोन्थाहरखागोन ना नायनो निहिर फिल्म प्रडाक्सन बियो निहिर औ निहोर फिल्म प्रडाक्सन औ इउटुब चेनेलाव रायजोफोर मा मुंमोन मेथाइनि मुङा
सानफ्लावार बिबार बायदि नयन बसुमतारीनि नामा बे गाना बसुमतारी लिरो ना मायोमोन नयना औ बावलायलांबाय आं मेथाइखौ बे रोजाबदों बे सानफ्लावार मेथाइ दोंसे फैगोन बेखौ नाय दे रायजोफोर आंनि साबस्क्राइबारफोरखौ खावलायहरनाय जाबाय नै थेंक इउ सार औ आजा नायसिगोन बे आंनाथ' 50,000 जाबाय ना साबस्क्राइबार बे 50 नायखासिगोन आरोखि आंनि लोगो गैजाजों औ दे गोजोननाय थाबाय सार नेक्स्ट नोंनि एलबामा बेखिनियावनो खतम औ 9था जानोसै गासै बेबो नै दा बावैनो जाथारसिगोन सिनेमायाव फैलायनोसै औ सिनेमायाव फैदो सिनेमायाव फैलायनोसै गिबि सिनेमाया सोरनिमोन आरो आंनि गिबिसिन मुभिनि नामानो जाहैबाय मोदै मोदैया सोरनि माइकेल मुसाहारिनिमोन बियो गावनो डाइरेक्सन होदोंमोन बियो गावनो डाइरेक्सन होदोंमोन ओमफ्राय गावनि प्रडाक्सनावनो मावनाय जादोंमोन बेखौ माइकेला मेल्ला खालामबायगोन ना खालामबाय बुरजा जासाबबाय एसे एक्टरा सोरमोन एक्टरा जोंसार आं टाइटेलखौ बावनाय जाबाय माबा जोंसार सिलिमालायबो होनो बिनि निकनेमा सिलिमालायबो होनो बेखौ सिलिमालाय औ ओमफ्राय सेकेन्ड नाम्बार आंनि फिल्मनि नामा जाहैबाय जोनोमनि मोन्थाय बे सोरनि बियो बबेयाव हगारखोथाय आं बावबायसो बेयो जायखिजाया बाक्सानिनो मोदैया चिरांनिमोन बे जोनोमनि मोन्थाया बाक्सानि डाइरेक्टरा सोरमोन डाइरेक्टरा बियो कमल केके होनो केकेआवबा मा जाखो फुल कमल काख्लारि नामा मिथिया केके होननाल' मिथिगौ तामुलपुरनि नङा होमबा आंबो केके होननाल' फुल नामखौ सोंफेराखै आं कमल काख्लारि जानांगौ आंनो खोन्थादोंमोन एसे आं बावबाय जानांगोन बेनो जानांगोन बिनि उनाव गामिनि रजे दंमोन बेखौ इउटुबाव हगारनाय जायासै आंबो नुफिनासै फिल्मखौ खालामबाय ओमफ्राय थियेटाराव थादोंमोन ना आङो बिनिफ्रायनो आं माने प्रिमियार श'आव थांनाय जायाखै आरो आंबो नुफिनाखै दाबो रिलिज होदों जायखिजाया श' खालामदों आरो फुजाफोराव बाव थादोंमोन आङो थियेटाराव थादोंमोन सिजोन मोनसे कमप्लिट थाजोबनो मोनासै साख्रि जाना होदों ससेयावनो थियेटारावबो थांबावलायबाय नोङो मा थियेटार बेलाय सोरां मन्जुमोन आधा आधानानै खारबोबाय माने मास मोनब्रै जाबाय थानायावनो एपइन्टमेन्ट लेटार फैनानै होनायलाय आङो माने कमप्लिट खालामनो हायासै आरो सिजोन मोनसे आच्छा मोजाङानो जाबाय थियेटारावबो थांदों नोङो सिनेमा एलबाम थियेटार मोनथाम जाबाय नोंना स्टेज 3 जाबाय आरो मा सिनेमा दंबावो नोंहा आरो गुन गोनां गुन्दा दङ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि बेनि एक्टरा सुबर्न बसुमतारीमोन ओमफ्राय डाइरेक्सनखौबो बेनो होदोंमोन बेनि उनाव लंकेश्वर बसुमतारीनि लकेश्वर ना लंकेश्वर बे दागो फिल्म दंमोन बै बाथौ धोरोमनि ओरै बुंबाय थाग्राया दागो दागो इनाथ' फिसाजोआबो एक्ट्रेसखामोन खोमा मा नाममोन बेहाय बिनि फिसालायानो एक्टरमोन दागोआव नोंहा फिसाजोआबो एक्ट्रेस फिसाजोआबो एक्ट्रेस फिसाजोआबो दङ बेबो दङ फिसाजोआ मा मुंमोन बावलायलांबायलै लोगो मोनथाराखै करबि बसुमतारी दासो गोसोआव फैदों मोजां एक्टिं खालामो बेबो खालामनो रोंगौ एसे बिनि उनाव भुटान बर्डार दंमोन बे भुटान बर्डार ओंखारबायना बे ओंखारबाय आं बेखौबो नायनो मोनाखै खालामनानै श' खालामदों बिसोरो खैथा खालामखो आं बारा हिसाब मोनासै आरोना आं बहायबा बेस्थ' जानानै थाबाय बे टाइमाव नुवासै नोङो नुवासै आं मोननै फिल्म नुवाखै गावनि मोनब्रै गासै आङो 6था खोन्थाखांबाय फिल्मनि नामखौहाय ओमफ्राय 7 नाम्बाराव दङ जेंसि बियो दिपक रामसियारिनिमोन जोंहा दिपक रामसियारि आं बेवहाय
बेवहाय सापर्टिं एक्ट्रेसावसो दङ जेंसियाव जायखिजाया एक्टिं आरो एक्ट्रेसानो होनो इखौबो सापर्टिंखौबो एक्ट्रेसानो होनो सापर्टिं होनना लिरना होआ ना मानसिफ्रा बेयावहाय एसे दुखु मोनलायो खोमा बिदि दुखु मोनलायना एक्टिंआव सापर्टिंआनो जा माबा सोरबा फंसेल' बुंनो मोनदों बे फंसेखौ जुदि बे फंसे डायलगखौनो नोंखौ आं दानो बुथारगोन बेखौ जुदि नों थिग मथे होनोबा बेयावनो नों हिट नंगौ बेयो खुनु माने सापर्टिं होननानै दुखु मोननायनि खोथा फैया आरोखि एक्टिंआव सिनेमाफोराव नेक्स्ट मा खालामनाय नेक्स्टआ आंनो नांगौ दंमोन बे सोरनि मा नांगौ बियोथ' बिनि सिगां आं गोसो राव खालामबावदोंमोन गोसोनि राव फिल्म बेबो सिमला साइडनि बाक्सा आंनो नांगौआ सोरनि आंनो नांगौआ प्रबिन गयारिनिमोन बियो बे बहा जादोंमोन शुटिंआ बाक्सायावनो जादों बियो ओमफ्राय गानखौ एबारनि एबारनि बियो गोदान ओंखारनाय होमबाथ' बेथ' रिलिज जादों फुजायाव रिलिज जादों श' खालामबाय दङ नामा बिसोरो आं बेखौबो नायनो मोनाखै र' नायगोन मालाबा आं बाक्सा माबायाव क'क्राझाराव ट्रान्सफार जाबोबायना बाक्सायावनो थानाय मोनबा नुगौमोन बाक्सायाव थाबा नुगौमोन जि समाव नोंजों रायलायनो सुबिदा मोना मानसिफोरा दा आरो सिनेमा 3 घन्टा नायनो समाय मोनगोन ना नोङो बेथ' बाक्सायाव थानाय बाक्सायाव थांबा नुगौमोन आरोखि ना बाक्सायावबा एसे खम जायोमोन डिउटिया टाइमखौ बांसिन मोनोमोन आङो ओमफ्राय नै क'क्राझाराव आरो माबायाव डिस्ट्रिक्टनिफ्राय जोङो जिआरपि आव ट्रान्सफार जाबोनायलाय एसे माने बेस्थ'सिन जानांबाय आरो डिउटिया सानफ्रोमबो जायो बेवहाय दे सिनेमाया जोब्बाय नामा नोंनिया गैला सिनेमाया जोबथ'बाय सार बेखिनियावनो सिनेमाया आंना 9टा जाबाय 9टा खालामबाय आरोखि मिउजिक भिडिअ'आबो 9टा जाबाय बे सानफ्लावारजों बोरैबा ग्रोबथार जाबाय माथो बे 9टा फिल्माव सोर डाइरेक्टरखौ साबसिन मोजां मोनखो नोङो सोर डाइरेक्टरखौ साबसिन मोनखो होनबा रावखौबो बिदि माने बिराद मोजांसिन गाज्रिसिन होननाय गैया आरोना गासिखौबो समान सोर टेलेन्ट गोजाना मानसिफोरा एक्ट्रेसफोरा टेलेन्ट गोजा रावबो आं दिनैसिम खैजोन एक्ट्रेसनाव सोंखो रावबो खोन्थाया गासिबो मोजां बिदि साबसिन होननाय मोनथ'वाखै आरो उनाव मोनोबा मिन्थिला बेखौ बुंनो हासिगोन उनाव साबसिन मोनोबा बे गासिबो मोजां होनना दोननाया गाहाम गासिबो मोजाङानो रोङिखौ फोरोंदों नाजाबोदों बिथांमोनाबो नोंथ' न'खर दाथ'वाखै न'खर दाथ'वाखै माने न'खर माने हाबाथ' जायाखै नोङो हाबा जाथ'वाखै न'खर होनो आरो आं आरो न'खर होनबा बे बिमा बिफानि न'खरखौ बुजियो निजा न'खर नङा बियो बिमा बिफानिसो न'खर नोंहा निजा न'खर मोनगोन ना मोनसे समाव बेखौसो सोंदां आच्छा जायखिजाया नोङो जि पुलिस साख्रि इमान एकदम खारां खास डिउटि नङा होमबा टाइम बाय टाइम मास्टारफोरबाथ' खोथायानो गैयामोन बे साख्रि थासेयावबो नोङो एक्टिं जि खालामदो जोंनि बर' हारिमुनि खाफाल गोनां आरो बे नङा होमबा आं माने गावनि माबाखौहाय कालचारखौहाय बिराद मोजां मोनो आरो जेसेबां हायो माने आङो खामानि मावलांनो लुगैयो आरोना जाखिनि हायो नों मावलांबाय था बोर सारस्रिबाय अबंलावरिया नोंनो गोहो हरथों नोंनि साननाया जाफुंथों नङा होमबा रोजा रोजा साबायखर थाबाय सार नोंनिसिम दाबो फंनैसो सोंनो गोनां दंबावो फंसेया जाबाय मा ओंख्रिखौ नों साबसिन मोजां मोनो आङो लाफा खारदै ना मा होनो बेखौ खारैजों संनाय लाफा दोलो ओमफ्राय नाथुर गोथां बेखौ आं सबसे साबसिन मोनो अनलाजों दाउखौ साबसिन मोना नों बिनिख्रुइबो आं बे लाफा दोलोखौ साबसिन मोनो माने ओंखामानो बिराद बारा जाब्रेफ्राङो आरो बिदि ओंख्रिबाथाय बाथोन मोनदेरनांगौ आरोखि दुन्दिया बाथोनल' थाबावदो ओमफ्राय जेबो नांला जेबो नांला नोङो नोंनि लाइफआव सोरखौबा ओरैबायसा गाज्रि मोनदों ना जायखौ नोङो थैजासिम गोसोआव थागोन बिदि दंना नोंहा
दंनाया दङ एसे माने बुरजायानो दङ ओमफ्राय आं नाम मेनसन खालामथ'नो सानला सार बेखौ आदसा दे औ बिराद दुखु मोननाय बा गाज्रि मोननाय बिदि दङ आरोना नोंनि बे कालचार केरियाराव नोंखौ साबसिन हेफाजाब होग्रा सुबुङा सोर कालचार केरियाराव साबसिन हेफाजाब होग्रा सुबुं होनबा दा आङो माने सिगांनिफ्राय लानानै सबसे साबसिन हेफाजाब होग्रा होनबा आङो आदा सपन कुमार ब्रह्मखौ साबसिन हेफाजाब होनाय मोनो बिथाङा माने बिराद बुजिनायनि गेजेरजों खामानिफोरखौ मावहोयो आरो आंनि सुजुग सुबिदाखौ नायनानै औ रोङैखौ फोरोङो औ ओमफ्राय बेबायदिनो मा होनो मोजां मोनो आरोना बेना रुल्स रेगुलेसनफ्राबो एसे स्ट्रिक्ट जायो मोजां मोनो आं बिदि खाराखौ खुनु फांफुं गैया औ खामानि बा खामानि मोजां खामानि मावनांगौ आरो जाबायदि खोथा होदों बेबायदिनो जानांगौ आरोना जबानफोरखौ सिफायबाय थाबा सुखुवा आंबो सुखुखाया एक्चुअलि बिदिखौ बेखायनो मोजां मोनो आङो ओमफ्राय माने बिराद सुबिदा होयो आरोना आंखौ सोलाबनायफोरखौ नायनानै सुबिदा होयो बिथाङा फोरोङोबो रोङैखौ मोजाङैनो आं खायदा बोराय बाहायनानै बरनथारबाय नों सोरखौ साबसिन मोजां मोनो नङा बे माने हेफाजाब होनाय होनबाय नालाय औ हेफाजाबबो होयो बिथाङा फोरोङोबो आरोना औ दे होमब्ला जोंनि रायज्लायनाया मथा मथि जोब्बाय सेक्रेटफोरखौथ' जों रायलायला रायजोआ खोनादों नालाय पार्सनेल सोंला आं जेबो बेखिनियावनो फोजोबबाय लोगोसे नोंखौ हारिमुआव हाबनायनि थाखाय आं गोसो गोरबोजों साबायखर बावहरबाय आरो एक्टिं खालामलांबाय थाथों मोसालांबाय थाथों बिनि थाखाय अबं गसाइनाव बोर बिनानै नोंनो हरदेरनाय जाबाय औ दे रोजा रोजा साबायखर थाबाय सार नोंनिसिमबो अब्ला जों सानैनि सावरायनायखौ दिनै एसेयावनो दोनथ'नाय जाबाय दै औ दे सार दे औ गोजोननाय थाबाय दे बाय औ बाय रिंकि ब्रह्म बाक्सानि पुलिस साख्रि मावो थेवब्लाबो हारिमुखौ गाराखै एक्टिं खालामनो गाराखै मोसानो गाराखै बिथांनि जिउआ गोलाव सम थांना थाथों बिनि थाखाय आङो अबं गसाइनाव बोर बिना हरदेरनाय जाबाय बिथांजोंनो लोगोसे जोंनि दिनैनि हाबाफारिखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय रायजोफोर गुड बाय गोजोन्थों जै बर' हारिनि जै बर' हारिमुनि